खोथिया फुबायनाय जोंहा माइ गायनो खोथिया फुदो दे फु नों मानो आरो आखायाव बुसोदो आथिङाव फु आइ नै बाजै फैबाय र' जोंहा खोथिया फुदो बाजै फैगासिनो आरो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव आरोबाव फिन खेबसे बरायबाय स' दिनै जों खोथिया फुनो फैदो आरो दुब्लियाव जोंहा खोथिया फुबायनि माइ गायनो गाबोन गायनोसै आरो ओमफ्राय दिनै फुनानै लाखानोसै ओमफ्राय गाबोन गायनोसै आरो मोजांथार बरियाखा जों खोथियाखौ फुग्रोनोसै दा ओमफ्राय दायो देखायफिनसै आरो ना खैथायाव लासै फुनाय जायो दा 9ता जाबाय टाइमा नै जोंना कार्तिकआ फुगासिनो मोजां फुदै नोंनिया मा हायानो खाराखै खोमा माथो दे फु नै बाजैया मोनफैबाय जोंहा बाजैया दा मा एक्सपार्ट खा खोथिया फुनायाव बाजैया जोंहा नोंखौ सिनायाखै मोजाङैथिं जि मोजां जाखादों जोंहा नै खोथिया फुनो जि आराम जाखादों जोंहा खोथिया फुनो दे फु आंबो फुगोन ना नोंसोरखौ दसे भिडिअ लाग्रोनि दे फु ओंखाम जादों जोंहा दादा मोनायाव जोंहा मोसौआ ओमफ्राय इथिंबो दङ नै ओमफ्राय बेखौ गायग्रोसिगोन गाबोन इथिंना मोनग्रोबाय नालाय बेखौ उनाव गायसिगोन आरो रावबो गायथ'वाखै बेखिनियाव नै दासो एवगासिनो जोंहा गाबोन फार्स्ट गायसिगोन आरो दे फु बाजै दे जि आराम जाखादों फुनो आखा फारसेजोंसो फुयो दै फैदो मोननै जोंहा थाइजौ जानोसै एबार अ जादो ओमफ्राय दा सालाबाथाय इयाव थांसिगोन दे हर थाइसे जानोसै खासेयाव खैथारसे करि फुखो दे खिथा खासेयाव थारसे करि फुबाय जोङो अ दासो थारसे करि हाबाय आरो ना नै बेखिनिखौ फुजोब्बाय आरो दंबावोसो नै ओमफ्राय नैथिंबो दंबावो दिनै बिथिंखौ फुगोन जेसेबां हायो थाइजौ जानो लाग्रोनोसै जों थाइजौ गेसावबो गैखाया ओरैबायदि गोथावखा थाइसेल' गोलैगोन हर आं थाइसेल'बाव ना जोंहा फै सालाबबाय जोंनो सा बाबु थाइजौखौ लाबोफा दे क्या लेके आया है मा लाबोदो जोंनो मिथिंगायारि फै मा लाबोदो जोंनो मा लाबोदियाव खिथिलाय नायनि आं मा लाबोदो खिथिबाय दे जोंनो नै माइब्रा ओंखाम एवना हरदो जि गोथाव
गोथाव लायदोलै सामस हरदों हराखै सामस दैमानि दैमानि दैया हाबफैजोबदों बिथिंबो मोजां नुयो दे मामाया दासो फैदों नुवाखै ने लेंहर आबौखौ साहा लोंनो साहा लोंबाय होनदों साहा लोंखांजोब्बाय मालाय इसोरा आं लोंखाङाखै र' नै जागासिनो फुखांबाय नै जों गाबोननि थाखाय जाबाय थांनोसै बेखिनिखौ फुजोब्बाय आरो थांथ'नोसै जाबाय गाबोननि थाखाय स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै भिडिअखौ लाइक शेयार कमेन्ट एन्ड साबस्क्राइब खालामबानो जाबाय चेनेलखौ स' दिनैनि भिडिअ बेखिनियानोमोन स' बाय बाय नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन